फालोग्रा नोंथांमोनखौ बर थाबाय स' गाइस नोंथांमोनाथ' थामदाय नुनानै मिथिखादों सिनायखादों मानसिखौ सोर बियो स' बिथाङाबो सासे कनजिता बर' बायदिनो मा होनो कन्टेन्ट बानायग्रा मानसि बिथाङा स' बिथाङाबो बायदिसिना दख'ना फैखोनानै मा होनोबा जाहा था ड्रेस गाननानै भिडिअ बानायो स' बिथाङाबो मोनसे निमाहा बिनाय भिडिअ दायो बर्थमान ससियेल मिडियाआव एसे दावराव जागासिनो स' नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो बिथांनि बे निमाहा बिनाय भिडिअखौ खिन्थानाय जागोन स' नोंथाङा बिना टाइम वेस्ट खालामनानै बिथांनि बे भिडिअखौ नायदो। खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम आंनि पेजनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा सावरायनो होननानै आङो दिनैहाय नुजाफैलायबाय। बे आङो दायो भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन, बयबो सिनायखागोन जानांगौ। बे भिडिअखौ आङो आंनि फेसबुकाव आपल'ड होनायनि गेजेराव आङो लोगो लोगो दानफिनदोंमोन। बेखौ मिलन बसुमतारिया सेभ खालामना दोननानै बे भिडिअखौ गावनि फेसबुकाव आंखौ भाइरेल खालामना होबाय आपल'ड होनानै, ओमफ्राय बै सोरबा बेलेगफोराबो मोननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। मानो होननानै बुङोबा आङो भुलावसो होफ्लांनाय जादोंमोन, बेखौ आं लोगो लोगो दानफिनदोंमोन। बेफोरबायदि खालामनो नाङामोन। जुदि गावसोर एसे मोजां मोनबा, जुदि एसे समाजनि हारियाव जुदि एसेबां मोजां साननाय दंमोनबा बेफोरबायदि भाइरेल खालामना होनाङामोन। आंबो दुखु मोनदों, आंबो लाजिनाय मोनदों। बयनिसिमबो रायजो राजानिसिम बेखौनो आङो बुङो, खर' गंग्लायनानै नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों। नायखाबायनो जोंनि बाजैया मा बुंलांखो, निमाहा बिबाय जे मोनसे भुलाव जाफ्रांबाय आरो उनाव जाला होननानै, नङा होमबा? स' गाइस आं दा मोनसे खोथा बुंनो सानदों जे बेफोर भिडिअखौ नुनानै स' बेराफारसेथिं नायबा जोंनि कनजिता बर'खौ जुनथु मिटिं खालामनानै एसे आखाइ होबाय, ओमफ्राय एसे ससियेल मिडिया एसे साफा जाबाय होननानै आं सानदों आरो ना गाइस। नङा नोंथांमोना सानदोंना सानाखै बा मोनदोंना मोनाखै एसे साननानै नायलाय जे बिसोर बेखौ आखाइ होनायनि थाखाय माखासे जे बेबायदिनो सेम कन्टेन्ट बानायग्राफ्राबो एसे गिबाय आरो ना गाइस। स' गिनानै बिथांमोना दायो बेफोरबायदि कन्टेन्टखौ बानायनाय नंला, होमबा ससियेल मिडिया एसे नायथावना जासिगोन आरो ना गाइस, नङा होमबा? स' गाइस भिडिअखौ एसेनो फोजोबबाय। नोंथांमोना जे बिथाङा निमाहा बिनाय भिडिअखौल' आं खिथानो थाखाय फैदोंमोन। स' नोंथांमोनाथ' नायखाबाय, नङा होमबा? स' गाइस भिडिअखौ एसेनो फोजोबबाय। टाटा बाय बाय, गुड नाइट।